हाग्रामा भाई नों जेसांखि नाजाया मानो जेसांखि सान हर गिदिङा मानो नों किन्तु बेबाराव बो सरकाराव फैनो हालिया मानो होनोब्ला नोंखौथ' रायजोफोरा जोगारखाबाय नोंनि नांगोला बायजुबाय नोंनि बांगोलखौ ब्रह्मपुत्र भासायना हरबाय नों जेसांखि सान हर गिदिं नाजा नों सरकाराव कित्येव फैलिया हाग्रामा माने मा अशान्ति हाग्रामा माने मा भेलुलेस हाग्रामा माने मा मीनिंलेस हाग्रामा माने मा जेबो भेलु गैया हाग्रामाया बिटिआर ओनसोलनि जौगानायनि जेबो बाथ्रा साननो रोङा बि सासे मूर्ख बि सासे जाम्बा ना बियो मोजां एसामिस बुंनो रोंगो ना बियो मोजां हिन्दी बुंनो रोंगो ना बियो अफिसारफोरजों मोजां रायलायनो रोंगो खालि जाम्बा जाम्बा बाथ्रा बुंनानै जों बर'फोरखौ मिनिजा होगासिनो थायो 2008 सनाव हाग्रामानि सरकार थानाय समाव बर'फोरा बुथार जादोंमोन बर'फोरा न' खावनानै होजादोंमोन 2012 सनाव बर'फोरा बुथार जादोंमोन बर'फोरा न' खावनानै होजादोंमोन 2014 बो बर'फोरा बुथार जादोंमोन अत्याचार खालामजादोंमोन आरो बयनिख्रुइबो दुखु नांथावना बाथ्राया बेनो जे हाग्रामानि सरकारनि समाव सासेबो एनडिएफबिफोरा शान्तियै न'आव थानो मोनाखैमोन न'आव उन्दुनो मोनाखैमोन ओंखाम बोथिसे मोजां मोनजायाखैमोन फ्रीली गिदिंनो हायाखैमोन बेनिखायनो जोंनो फिन इउपिपिएल सरकारखौनो नांफिनगौ इउपिपिएलनो भट होनांगौ इउपिपिएलनो भट होनानै फिन सरकाराव लाबोनानै जोंनो शान्ति नांगौ 5 बोसोराव जों ओरैबायदि शान्ति दोङो ना सोरबा सासे मानसि थैखो ना सोरबा सासे मानसि बुजाखो ना अशान्ति खालामखो ना सोरनिबा बर'नि न' खावना होजाखो ना सोरबा हारसानि न' खावना होजाखो ना सोरबा मुस्लिमनि न' खावना होजाखो रावबो मुथुते अशान्तियाव थानो मोनाखै गासिबो शान्तियाव थानो मोनदों बेनिखायनो जों इउपिपिएल सरकारखौनो बेबाराव लाबोफिननांगौ हाग्रामाखौ जों जेरैखि जाया गादबना दोननांगौ बेबाराव बिपिएफखौ जिर' खालामना होनांगौ जिर' बिराद अत्याचार बिसोरनि सरकारा फैयोब्ला फिन जोंनो अशान्ति जागोन मानो होनब्ला हाग्रामानि साननाय हनायानो अशान्तिसो मोजां नङा मोजां बाथ्रा साना हारिनि मोजां बाथ्रा साननो रोङा बर'फोरनि मोजां बाथ्रा साननो मोना बिटिआरनि जौगानायनि मोजां बाथ्रा साननो रोङा सिस्टेमा बिनिया मोजां नङा मूर्ख मानसिखौ शिब बहायना दोननो नाङा बि सासे मूर्खसो हाग्रामा सासे मूर्ख जाम्बा भेलुलेस जेबो गैया दै रायजोफोर रावबो जाहाथे भट होआ हाग्रामा